आंनियाव दा 20,000 दं। आं दा रां दाहार नागिरगासिनो दं रबैनाय। गासैखौबो मिलायनानै थोगोन बादि मोनदों आं। नाथाय नोंनो सोर रां दाहार हरनो? साख्रि बाख्रि थानाय मोनब्ला मोनसे खोथामोन। नों बायदि टिउसन मास्टारखौलाय सोर बिसास खालामलाबायनो? बेबो नंगौ। जों बायदि रां रुफा गैयै मानसिनो सोर रां दाहार हरनो? आयो सना बायदि फिसा राजा आंनि उन्दै बैसोआवनो मा बेराम सोरजिनो लाबोआनो। जुमै जुमै बांद्राय लोरबां दाजा। माबा मोनसे लामा ओंखारगोन। बे जों सानै राजानि ब्रेनाव टिउमार जानायखौ लाखोमानाया हामदों सानो। न'खरनि गासैनोबो खिन्थाना होनायासो हामगौमोन नामा? नङा गुमै, आब'नि गोसोआ गोबां लोरबां। गाबै गाबैनो गावसो बेमारि जालांगोन बे। बीर, ओ बीर, सिखाराखै नामा ब्रा? माले आयं? आयं, आं माने बीरखौ मर्निं वाक खालामनो लांफैदोंमोन। हाय एफा सान्दुं नालाय मानि मा मर्निं वाक बिलाय? जायो जोंना। ओइ सन्जु। ओइ थुथु थाब थांसै। थाब फै दे बाबा दे। औ दे आफा। आबौ राजाखौ स्कुलाव दोनहैनांगोन। बीर ओरै फै। नैबेखौ जोलाय। र' दे। गोजौ गोजौ गोजौ। एसे गोजौ गोजौ। एसे गोजौ। आखायाव जोनाङालै। फै बीर गा। हादों माथो आं फोरोंनायखौ। जादों माथो। आरोबाव होबाव। 1 2 3 103 104 105 1 2 मोजां खालाम 3 51 52 53 54 55 101 102 103 104 105 31 32 33 34 35 36 37 38 39 40 42 43 44 हालालै। ओइ बिमा, ओंखाम सेब सेब उखै सोदोंलै। खुरना दोनखादों, जाहै थां। बाबा, नों जाबायना सना? आं जाबाय। बाबा, आमाया मानो दाबो सफैयाखै? फैगोन। नोंसा आमाया बार बादिसो। दानो सफैगोन। हनै सफैबायानो। बाबाखौ टाटा लाहर। टाटा बाबा। लासै गाखो। टाटा। बाय बाबा। बाय बाय। टाटा। बाय बाय। राजा, स्कुलाव बांद्राय गेलेनाङा दे। मोजां गथ' बायदि जिरायनानै मालायफोरनि गेलेनायखौ नायबाय था। आमाय, नों मानो बिदि? आमाय, आंबो गेलेनो लुगैयो। नों मानो आंखौ गेलेनो होआ? आंनि राजा सना, नों दाख्लैनिखौ बावबाय? बल गेलेनानै खर' गिदिंना गोलैनाया। नों एसे देरबावदो सना। बेनि उनाव जेसेबां गेलेनो गोसो गेलेनो होगोन आं। ओइ, खानासो जाबाय नामा नों, अमन फिसा? ओइ, सोर नोंलाय? आंखौ अमानि फिसा बुंग्रा? नोंनि नोंफां। आंनि बिफा?
माब्ला इसिबां सेंग्रा जानानै थाखो आंनि बिफायालाय ओइ सेंग्रा सालायखौ एसे ब्रेक हम हारा गैया होनना जानला मोनला फिदिंबानो जाया आंनि सालाय फिदिंनायखौ जेबो दाबुं नोंसो नोंनि गारिखौ मारै फिदिंनांगौ बेखौ सोलों नङाबा जोख्रेब जाजोबगोनबो गारि सारि बाह इसिबां दम देलाय देलाय दांलाय आंनि गारिखौ इसिबां हिम्मत दंबा नंमारगौना जोख्रेब मारनांगौ फैलाय फैलाय जो फैलाय नायनि आंबो ओइ नानि फैदो ओइ फंबाय गारि आंसोलै भारायावसो लाबोदों बै नानि बै सालिया मालायनि गारिखायनोथ' गावनि मोनब्ला राजा थांफिनसै आमाय माथो सिख्लाया एक्ट्रेस बायदिमोन जाम्बा मा जाखो आइ मानो एसेबां रागा जोंलाबायखो हामाय सना सिख्ला मानसिया बेबायदि रागा जोंबाय थानो मोना जेबो हामा सामा गैया आंजों इसिबां बोसोरनि उनाव आं गामियाव फैदों आंखौ अमानि फिसासो बुंबावदों हामालै आइ हामा थां गानस्लायहैदो र' साला बेटाखौ जोख्लाबजोबनासो गारगोन आं बिमा सहराव थाहैनानै फिसाया माथो हौवाला बायदिसो जालांदों जाया माथो दानि जुगाव बेबायदिनोथ' जानांगौ रावदोबो जेनि बायदि मा बुङोलै दे नोंनो नादो बाजै अबाव थांलै एसेबां हाखु दाखुनो बबाफोर रं नाम्बार लोगो हमनो थांनो नामा नङाहाय रांगा आगै आंहा फिसाज्लायानो लोमजालायबाय रबिराम आफानियाव बोरि मुलि लायनो थांनो आं बे रबिराम बोराया अजा बोराया मा नांगौ बिलाय बिदि दा बुङागै मा अजा जालाबायनोसै थां उनावसो मोनथिगोन नोंसोरो साला बे रबिराम बोरायनि हा दखलसेखौ सेना लानो हानायमोनब्ला पेट्रल पाम्प खुलिगौमोन आङो बे गामि ओनसोलाव सोर थाव सोनो फैनो मानो फैया मा मिथिगौ नोंलाय थांख'ना फैदो दे नायनायनि आंबो बे थेफ्रानि खोथाया सैथो ओंखारा आंबो नायनि नै बिहामजो बेखौ हराव खेबसे फुङाव खेबसे जाहो हामब्लाथ' हामबायानो हामाब्ला डक्टरनो खेबसे दोनथेहो जागोन दे आफा बाजै खामानि गैयालै बे बोरायनि मुलिया खाथिया दिंखिया बिलाइफोरखौनो उनलाबायनानै हरलाबायो होद फाग्ला गथ' जेबो मिथिया बियो नोंसो खोब रोंगौ गावखौनो डक्टर बायदि मोनलायलायाखै बे नङार' आगै बे आफानि बोरिया खाथिया नङा खाथि मारो गामिनि गोबां मानसिफोरानो बे आफानि बोरिजोंनो डक्टर गैयालाबासिनो फाहामबोगासिनो बिहामजो दानि सेंग्राफोरखौ बुजायनानै लाब गैया बिहामजो दे आफा थादो दे आइ दे थां देलाय आफा नों बुंलाय ब्रेनाव ट्युमार जानायखौ नों फाहामनो हागोन ना हाया बेखौलाय आंलाय बोरैहाय बुंनो बिजाबाव मुलिया लिरनाय दङब्लालाय हागोन आरो माथो खामानि गैया नों हाखाया आयं मा खबर मोजां ना दं दे मोजाङैनो दं नोंनि उन्दैनि गोसोथोनाय थिनाया फैदों नंगौना नङाब्रा थुनाय खोमायनो थु ओइ खोमाजों खोमा मा रायज्लायनांगौ नोंसोरलाय जेबो नङा आयं एसे बेरायहैनो लोंनो थाङाखैथ' मा लोंलाबायनो बोराय मानसि नोङो जेबो मिथिया आं बोराय सानसे समाव आंबो सेंग्रामोन
बिखौथ' नोंसोर मोनथिया गैया माथो फैमारदोंना थुदोलै गन्थंआ गाव गाव लानानै दिन्थिनो फैलायबाय बेहाय सोरनि गन्थंखौ नागाव बुंदों नोंलाय मालाबा नोंनि महरखौ आयनायाव नायफेरदों अमा मासनि माथो होबाय खिन्थु बोरैबासो राउन्ड किक होना होगोन जेखिनि गन्थंदोंमोन बेखिनियाबो गैया जालांगोन देलै जो नायनो आंबो दे जो बिसिबां दम दं अमानि जोनायखौ नायनो आंबो जोमारनांगौ देलै जो जोमारनांगौ औ र' फैब्रा थांसै दे जोमारनांगौ अमा आइदै बिर आं सांग्रेमा नुजोब्बाय आइदै आं आगोलावनो बुंखाबाय बै हाखौ फाननो हाया होनना नोंथाङा माने एसेबां नांथाबबाय थादों नोंथांनि जेसेबां रां नांगौ एसेबांखौनो होगोन नोंथाङाल' आंनो हाखौ हगारनानै होदो बाथ्राखौ बुजायाखै नामा नों आफाया मा बुंदों ओइ गिदिर मानसि रायज्लायनायाव नों मानो बुंथिबाय थादों आंनि सिलायाव फैनानै बांद्राय गिदिर खोथा बुंनाङा रथनेसे बाबा आं बिसोरजों सावरायलायनि आं नोंथांखौ आखाइ खबजोबनानै बुंदों आफा नों बेफोरबायदि मानसिखौ आखाइ खबजोबनानै खुलुमो छे ओइ गथ' नों एसेबां अखरा नों जोंनि नखरखौ मिथियाखै जोंनि नखरा गोजौ थाखोसिम आखाइ दङ मिथिबाय बाद होलाय नोंसिनि डायलगखौ नोंसिनि थाखाय बेयाव जायगा गैया थां एसेबां अपमान नायगोन आंबो नोंनि बे गरमखौ सानसेबाबो थान्दा खालामना थांदो नोंसिनि डायलगखौ खोनासंनो सम गैया आंहा बिदि आफा खैसार बिर अबिर सोर जाखो आइ नों आंखौ सिनायाखै आदै आं टिना दिना हे इसोर एसेबां देरबाय नों हामाला फैनाय नोंलाय आमाइमोननिफ्राय मैयासो फैदों आदै मोजाङै दङ ना आदै इसोरनि अननायाव मोजाङैनो दंथ'यो दे फिसा ओइ अमान फिसा नों आंखौ नागिर बे जायगायाव सफैबाय नों बायदि गन्थं दाब्लाखौ मानो नागिरनो आंलाय आंहा आंनि लोगोखौसो लोगो हमनो फैदों रावबो लोगो गैया नोंहा बेहाय थांनां ओइ फाग्ला गथ' मा जाम्बा राव बाहायलाबायदों नोंलाय नों बिखौ सिनायाखै सिनाया आरो सिनायनोबो लुगैया थै फाग्ला टिनासो बियो गना नङालै आदै बिरा गैयाबा थांफिनसै आं ओइ फाग्लि नों जाय बिरखौ नागिरना फैदों बिनो बिरा सरिलै टिना आं नोंखौ अमानि फिसा बुंफ्लांबाय आंबो सरि बिर आंबो नोंखौ गन्थं नाब्ला बुंफ्लांबाय जेबो नङा ओइ सोराव सावनायनि मोसौ बिलाइ हल हा रा हल na
मोनथिगोन नों आंनि अननाय मोजां मोननाय हाजेनावसो आंनि नोंखौ अननाया बेसे लैथोनावसो आंनि मोजां मोननाया बेसे अब्लानो मोनथिगोन नों आंनि अननाय मोजां मोननाय फागुननि जावलिया बारा बारदों हनै सिमब्रे सिमब्रा गोसो आंनि मानोबा दिनै बायगर जादों हुरा हुरा जेराव लाजिनाय दं बेवहाय गिनाय दं गोसो हमथा बेवहाय देरहानाय दं अख्रांनावसो आंनि नोंखौ अननाया बेसे हाजोनावसो आंनि नोंखौ अननाया बेसे सिमांजों नङा सना मोगथांनि सावगारि बोगोन सिमांजों नङा सना मोगथांनि सावगारि बोगोन समायना मनालिसानि सावगारि समायना मनालिसानि सावगारि अख्रांनावसो आंनि नोंखौ अननाया बेसे हाजोनावसो आंनि नोंखौ अननाया बेसे अब्लानो मोनथिगोन नों आंनि अननाय मोजां मोननाय अब्लानो मोनथिगोन नों आंनि अननाय मोजां मोननाय स्कुलाव थांनानै मोजां फरायदे राजा दे जागोन दे आइ राजा राजा मा जाखो राजा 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 मा जाखो राजा राजा फिसा बिफा बिफा जों गोख्रै फैलाय राजाया माबा जाबाय नायलाय राजाया माबा जाबाय राजा राजा मेगनाव नाय राजा राजा बिमा नों सिरि थाथ' गासैबो थिग जागोन फिसा मा जाखो फिसा बिरबैनाय राजाया माबा जाफिनदों नों थाबैनो फैबैनाय फैनाय राजा राजा गुमै गोख्रै थ' मेडिकेलसिम आब' नों थाथ' राजाया जेबो जाया नङा आंबो थांफागोन आब' नों आंनि सायाव फोथायनाय गैया नामा थौ गुमै
आं नोंथांमोनखौ आवगायनो बुंखादों गथ'नि ब्रेनाव टिउमार दं होननानै दा बांद्राय गेदेर जाथ'वाखै नाथाय थाबैनो अपारेशन खालामाब्ला उनावहाय प्रब्लेम जागोन सार जों साननैसोनि उनावनो राजानि अपारेशनखौ खालामनो लाबोनोसै नाथाय दा गथ'खौ जों लांजागोन ना सार लांजागोन दा बे सिरि मोनथारनाय नङा मानोना मेडिसिना एसे निसा नांहोदों बामनानै लांदो दे जागोन दे सार नोंसोर मानो रावबो खोन्थाया आंनो आंनि फिसाया मा जादों आं बिमा जानानै बेखौ मिथिनायनि मोन्थाय गैया नामा बिदि नङा आब' बिदि मानो सानदों नों राजाया बिदि जेबो गेदेर प्रब्लेम जायाखै प्रब्लेम जायाखै अब्ला आंनि फिसाया मानो दाबो सिखाराखै नोंसोर थारैनो माबा मोनसे सिखोमादों बुं आंनि फिसाया मा जादों बुङा मानो जेबो बुङाखै नोङो बिमारि जोंनि फिसा राजानि ब्रेनाव टिउमार जादों